ई-रिक्शा सालायग्रा आरो अट'-रिक्शा सालायगिरिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। बे बारनिफ्राय ई-रिक्शा सालायगिरिफोरनोबो लाइसेन्सनि गोनांथि जासिगोन। नोंथाङाबो ई-रिक्शा सालायग्रा आरो अट'-रिक्शा सालायो नामा? जुदि नोंथाङाबो ई-रिक्शा सालायग्रा आरो अट'-रिक्शा सालायो अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथार। हान्थामेला बिफाना रिक्शा सालायगिरिफोरनि थाखाय गेदेर खौरां फोसावदों। हान्थामेला बिफाना रिक्शा सालायगिरिफोरखौ बेसेन नाङालासे फोरोंथाय होगोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। रिक्शा सालायगिरिफोरखौ हान्थामेला बिफाना बेसेन नाङाजासे फोरोंथाय होनो थाखाय आखायाव लादों। बे बेसेन नाङै फोरोंथायखौ हान्थामेला बिफाना 18 नबेम्बरनिफ्राय थामहिनबा दिनैनिफ्राय 30 नबेम्बरसिम होगोन। बेनि अनगायैबो अनलाइन ट्रेफिक खामानिखौ माब्रै खालामनांगौ बेनि सायावबो फोरोंथाय होनाय जागोन। लोगोसे नोंथाङा न'आव जिरायनानै लाइसेन्सनि थाखायबो आर'ज गाबनो हागोन। रिक्शा सालायगिरि गोसो गुदुंफ्रा फोरोंथायनि थाखाय सोमोन्दो लाखिनो हागोन। नोंथाङा 9706014888 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। बे फोरोंथाय खान्थिया नोगोराव रैखाथि गोनां रोगाथायनि थांखि। कामरुप मेट्र'पलिटान जिल्ला हान्थामेला बिफाननि नाजानायाव बे लाहार-फाहारखौ खालामनाय जादों।